जोङो सामार्ट पर्टेलनि सायाव टिचार्सफोरखौ मेनलि सिलेबास आरो एग्जामनि सायाव बिथांमोनखौ माने वर्कशप होनाय जादों, ट्रेनिं होनाय जादों। दिनै बिटिसि गभर्नमेन्ट आरो लोगोसे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जइन्ट कलाबरेसनाव दिनै बे प्रग्रामा खुंनाय जादों आरो फार्स्ट डे, सेकेन्ड डे, थार्ड डे सानथामबो हाबाफारिया जोबोद स्मुथलि माने जालांबाय। 3 डे टिचार्स ट्रेनिं प्रग्राम काम वर्कशप सामार पर्टेलनि सायाव फैयै फैयै दिनै बे जोबफैबाय। दिनै थामथि सान आरो हाग्रामा महिलारि सारा बे प्रग्रामखौ एरेन्ज खालामनानै होदोंमोन आरो गोबां टिचार्सफोरनिफ्राय जों दा फिडबेक मोनदों, जोबोद मोजां मोनदों टिचार्सफ्रा आरो बेखौ हायोब्ला माने कलेज लेभेलावबो बे ट्रेनिंखौ नांगौ होननानै बुंदों आरो बिथांमोना। आरो बे ट्रेनिं लायोबा जोंहा माने एग्जामिनेशन सिस्टेमा माखासे गेना गोरोन्थिफोर थानाय नङा। जोंनि स्टुडेन्टफ्रा माने परिखा होनायाव सम सम जाबायदि माने प्रब्लेम जायो मालाबा मालाबा नोंथांमोना बयबो खोनायो जोङो जे बे प्रब्लेमसफ्रा थानाय नङा आरो बेसिक माखासे प्रब्लेमफ्रा गैया जागोन। जोङो सामार्ट पर्टेलनि सायाव टिचार्सफोरखौ मेनलि सिलेबास आरो एग्जामनि सायाव बिथांमोनखौ माने वर्कशप होनाय जादों, ट्रेनिं होनाय जादों आरो रिसर्स पार्सनफ्रा जोबोद मोजाङै एक्सप्लेनेसन होदों आरो आं सानो बे कनसेप्टआ जोंनि माने बड'लेण्ड ओनसोलनि फोरोंगिरिफोरनाव माने क्लियार जाबाय आरो जायफ्रा बाहागो लाफैदों आरो बेनिखायनो बिथांमोना जाबायदि दाबि खालामदों इन फिउचाराव माने कलेज लेभेलावबो जानांगौ होननानै बेनि इम्परटेन्सखौ टिचार्सफ्रा बुजिदों आरोखि आरो बेजों मोनसे जोंहा माने सोलोंथाइ बिथिङाव जोंनि कलेजफोरा माने जोबोद लाब जागोन, जोंनि स्टुडेन्टफोरनि फिउचारा माने मोजां जागोन। बे ट्रेनिंखौ नांगौ होनना बुंनायलाय आङो बेनि सायावहाय हाग्रामा महिलारि सारनो एक्सप्लेनेसन होगोन जे बे ट्रेनिंखौ जोङो इन फिउचार जोङो माने कलेज लेभेलावबो खालामनांगौ होननानै। दिनै बिटिसि गभर्नमेन्ट आरो लोगोसे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जइन्ट कलाबरेसनाव दिनै बे प्रग्रामा खुंनाय जादों आरो फार्स्ट डे, सेकेन्ड डे, थार्ड डे सानथामबो हाबाफारिया जोबोद स्मुथलि माने जालांबाय आरो गोबां कलेजनिफ्रायनो पार्टिसिपेन्टसफ्रा फैनानै बाहागो लादों आरो बिथांमोना माने बे कनसेप्टनि सायाव माने मोजां मोननायखौ फोरमायदों आरोखि। दा बेखिनियानो खोथाया।